हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ लोगोफोर पेरामिलिटारि कचिंआ गाबोननिफ्राय जासिगोन उदालगुरिनिया आरो टाइमा मालानिफ्राय जायो नोंथांमोना नायना लादो नोंथांमोना खोनासंदो कल रेकर्डिंखौ बिनिफ्राय मा नांगौ नोंथांमोना खोनासंदो बिनिफ्राय नोंथांमोना थांनांगोन 7टायावनो थांनांगोन 7 AM आव नोंथांमोना बेयाव नोंथांमोना एन्ट्रि जानांगोन दा फै जों खोनासंसै लोगोफोर कल रेकर्डिं नोंथांमोना खोनासंना लादो। सर कौन सा रूम? जी हाँ, हम उदालपुर से बोल रहा हूँ अभी। हाँ बताइए। जो कल का रैली होने वाला था फ्री रिक्रूटमेंट, हाँ ये कितना टाइम से होगा? 7 बजे चले जाइएगा वहाँ। और प्रोसेस क्या डॉक्यूमेंट्स वगैरह लेना पड़ेगा क्या? वो वहाँ जाके पता करना पड़ेगा। और साथ में डॉक्यूमेंट्स लेना पड़ेगा? ले लीजिएगा, वहाँ जाइएगा अपने सब पता चल जाएगा। अच्छा, 7 बजे हो जाना पड़ेगा ना? हाँ हाँ थैंक यू। तो लोगोफोर नोंथांमोना 7 AM आव थांनानै जमा जाहैदो बिनिफ्राय गासिबो डकुमेन्ट्सखौ लांदो प्रसेसा हजों जागोन होनना बुंदों। स' लोगोफोर लाइक खालाम कमेन्ट खालाम गोदाननि फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामना लादो।